तो खुलुमबाय जोंनि गासैबो निउस चेनेलनि बा निउस पर्टेलनि नोंथांमोनखौ जोंहा दिनै सिगाङाव जों बुंनानै दोनखानाय बायदि सराइबिल ओनसोलाव उत्तर पखालागियाव जों इतिमध्ये माने फुंनि बाहागोआव जोङो 135 जन पेसेन्टखौ नायनानै फैबाय दा आरो जोङो दंफैयो बर्तमान बालागाव एरियायाव आरो बे बालागावआव जोंहा आलिनगर एलपि स्कुलाव बर्तमान जोंनाव 50 जनसो पेसेन्ट जों अलरेडि नायगासिनो दङ दा बिथांमोनहा आरोबाव जोंखौ डिमान्ड होबावदों जे बिथांमोनहा होनदों जे आरोबाव खनसे माला फैबावगोन मानो होनना बुङोब्ला आगोलफ्राव फैनाय समाव बहुत मोजां बिथांमोनहा जोंनि बे ट्रिटमेन्टखौ मोजां मोन्दोंमोन बहाय गिबियावनो जों बेमारि हिसाबै मोननो हादों सुगार आरो बेनिफ्राय हाई ब्लाड प्रेसार आरो अभार टेनसन हाइपार टेनसन जेखौ जों बुङो बेफोरबायदि डिप्रेसनफोर बहुत भुगिनानै दङ आरो बिथांमोनखौ जोङो बारे बारे बुंदों जे जोंनि बिथुरुवा ओनसोलाव दासिमबो बे खाना फोथायनाय जेखौ बुङो जोङो दायना सन्देह खालामनाय बेफोरबायदिया दासिमबो दङ मानो होनना बुङोब्ला जोङो मा हाई प्रेसार जानानै स्ट्रक जानानै थैयोब्ला जों बेखौ सोरबाया दायना रायनाय होननानै दाबो बुंसोलायो गावजों गाव लोगोसे जोंहा जेब्ला सुगार जानानै मानसिया लासै लासै दुरबल जालांनो हमो आरो आमाव माव जायो बा मानसिया एखेबारे जानो हाया लोंनो हाया जायो बेखौबो जोंनि मानसिया दायना होननानै बुंनो माने हमदों आरोखि दा बेफोरखौ जोङो दूर खालामनांगौबा जोंनो बेबायदि मेडिकेल हेल्थ चेकआपआ जोंनि थाखाय बहुत दरखार दङ मानो होनना बुङोबा दा जों डिजिटेल इन्डियाआव दङ जोंहा बेबायदि डिजिटेल इन्डियाआव जोनोम मोननानै भारतबर्षआव जोनोम मोननानै जोङो बेबायदि अन्धबिश्वासाव थायोब्ला जोंनि समाजा आरो बाव रासिन जों अलखदाव गोलैगोन बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि नैबे हेल्थ चेकआप जे जोङो केम्प खालामगासिनो दं बाव नोंथांमोनहा जेरखम जोङो सहाय होदों बिनिफ्राय फैगौ समाव रासिन सहाय होबावगोन होननानै जों गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों उननि समाव बहाबा लानायनि थांखि दं जोंहा नेक्स्ट जोङो सानदों जों मजाथि एरियायाव जों लागोन जोंनि सराइबिल ओनसोलनि मजाथि गामि आरो बेनिफ्राय जोङो सिन्द्रि जिहेतु जों सिन्द्रियाव जों लानो थांगासिनो दंखायो बेनिखायनो जों आं खावलायबावदों जोंनि बे बिथुरुवा ओनसोलाव जोंहा जि हेल्थ एवारनेस जेसेबां नांगौमोन दासिमबो बेबायदि मोनाखै होननानै आं बेक्तिगत हिसाबै बेखौ सिन्था खालामनाय जादों आरो मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव आं बहुद बेमारिखौ बा बेमारिफोरजों आं नांथाबनानै रायज्लायदों बिथांमोनहा बुंगासिनो जे बेबायदि ट्रिटमेन्टखौ जोंनो नांबाय थागौ माजे माजे दा बेनिखायनो आं आसा खालामदों आरो जों आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट कमप्लिटनि थांनाय समफ्राव जेरखम जोंनि भारतबर्षआव आयुर्वेदिकआनो परम्परा भाबै जोंनाव सोलिबोखानाय मोनसे ट्रिटमेन्टमोन जों बेखौ बावलांनो हमदों दा बेनिखायनो आं आसा खालामदों आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट लायोबा जोंनि लोमजा साजानाय जेसेबां माने गाज्रि बेमार दङ बे एखेबारे किउर जानायनि चान्सआ रासिन थायो नाथाय एसे सम लायो ट्रिटमेन्ट खालामनायाव खिन्थु किउर जानायनि चान्सआ बांसिन थायो जोंना आयुर्वेदिक मेडिसिननि ट्रिटमेन्टआव আমি আজি ইয়াতে বালাগাঁৱত আমি নাৰ্জাৰী ফাৰ্মৰ উদ্যোগত আৰু তেখেতে নাৰ্জাৰী ফাৰ্মে আমি আগতেও আমি 8-9টা স্বাস্থ্য শিবিৰ এৱাৰনেছ আৰু আমাৰ যি দেহৰ অসংক্ৰাম্য তন্ত্ৰ ইমিউনিটি ছিষ্টেম তাৰ কাৰণে আমি এৱাৰনেছ কোভিডৰ টাইমতো কৰিছিলোঁ নাৰ্জাৰী ফাৰ্মৰ দ্বাৰা আৰু তেতিয়া আমি যেতিয়া কোভিডৰ টাইমত আমি কৰিছোঁ তেতিয়াও মানুহৰ বহুত আমি সঁহাৰি পাইছিলোঁ আৰু তেখেতসকলে আকৌ আহিছে আৰু আমি যোগ গুৰুকুল অসমৰ যোনটো আয়ুষ জীৱন টীম আছে সেইটোৰ দ্বাৰা আমি সকলো মানুহকে ফ্ৰী আয়ুৰ্বেদিক হেল্থ চেকআপ ফ্ৰী আয়ুৰ্বেদিক মেডিচিন আৰু লগতে যিখিনি আমি ব্লাড টেষ্ট পাৰোঁ ফ্ৰীতে হিমোগ্লোবিন ESR আৰু ব্লাড চুগাৰ এইখিনি ইয়াত পৰীক্ষা কৰা হৈছে আৰু ৰাইজৰ বিপুল সঁহাৰি ইয়াত লাভ কৰিছোঁ আজি আমি আগতে চৰাইবিলত কৰিলোঁ চৰাইবিলত আমাৰ 135টা পেচেণ্টক তাৰে মেল আছিল ফিমেল আছিল চিলড্ৰেন আছিল সেই পেচেণ্টবিলাক বহুতো চুগাৰ ডায়েবেটিছ হাইপাৰটেনশ্যন লগতে আমাৰ স্পণ্ডিলাইটিছ আৰ্থ্ৰাইটিছ আৰু বহুত স্কিনৰ একজিমা ৰিলেটেড চৰিয়াছিছ বেমাৰো পাইছোঁ আৰু সেইবিলাকৰ বহুত আয়ুৰ্বেদিক বহুত আমি অধিক যিবিলাক ঔষধ আমি কিনিব নোৱাৰে ঔষধবিলাক আমি ফ্ৰীতে দিয়া উপলব্ধ কৰিছোঁ আৰু ইয়াতে ভালেখিনি পেচেণ্ট আছে এতিয়ালৈকে আমাৰ 50জন পেচেণ্টক চিকিৎসা সেৱা গ্ৰহণ কৰা হ'ল আমাৰ লগত ডক্টৰ জয়ন্ত বৰ্মন আছে শান্তনু ভট্টাচাৰ্য আৰু গোটেই আমাৰ আয়ুষ জীৱন হেল্থ টিমটো আছে যোগ্য আৰু নাৰ্জাৰী ফাৰ্মে বিশেষভাৱে ইয়াত সহযোগিতা কৰিছে ৰাইজেতো বহুত ভাল পাইছে কাৰণ ৰাইজে আমি আগতেও এই অঞ্চলটোত আমি কৰিছিলোঁ তেতিয়া আগতে যেতিয়া চাইছিল আমাৰ ডক্টৰ জয়ন্ত বৰ্মনে বহুত স্পণ্ডিলাইটিছ কেছো ইয়াতে পাইছিল তেখেতে তাৰ ভাল উপশম কৰিছে ইয়াতে আৰু ময়ো কিছুমান বেমাৰীক চাইছিলোঁ তো ৰাইজে আমাক ইয়াত যিকেইটা পেচেণ্ট আছে আগতেই তেখেতসকলে আকৌ আমাক চিকিৎসা গ্ৰহণ কৰিছে এই চিকিৎসা ভাল পাই তেখেতসকলে আকৌ মাতিছে আমাক যাৰ কাৰণে আমি আহিছোঁ আৰু ৰাইজক আমি ফ্ৰীতে আমি যিখিনি পাৰোঁ নাৰায়ণ সেৱা কৰি আছোঁ।